खुलुमबाय थैंक यू समनि रादाब नायगिरि नोंथांमोन आं बेखौ गिबियावनो फोरमायग्रोनाय जायो दे आंजों लोगोआव दङ थांनाय 2023 इं मायथाइयाव मध्य प्रदेशनि इंदोराव थानाय इन्स्टिट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड साइंस बेनिफ्राय फायर एंड टेक्नोलॉजी सेफ्टी इंजीनियरिंग डिग्री मोननो हानाय पद्मा मुसाहारि नोंथांखौ जोंनि समनि रादाब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय फिन खेबसेबाव दा नोंथांखौ दिनैनि समाव आं लोगो मोननानै गोजोननाय मोनदों जे नैबेबायदि फायरिं इन्जिनियार जानो थाखाय गिबि माबायदि इन्सपिरेसन मोनग्रोदोंमोन मा फोरमायगोन फार्स्टआव आङो साइन्सखौनो लाखादोंमोन आंनि 12आव आंनि कम्बिनेशना फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथ्स दंमोन आरो बे कम्बिनेशनजों जों नोंना माने बिराद लामा दङ आरो नोङो इन्जिनियारिं नोङो बिएससि नोङो माने बिराद लामा गेवो नोंना जुदि मेथ्स फिजिक्स केमिस्ट्रि कम्बिनेशन थायो बेनि उनाव आंना टारगेटआ बेनोमोन कि आं इन्जिनियारिं खालामगोन होननानै दा इन्जिनियारिंनि गेजेराव आङो मा ब्रान्चखौ लागोन आंना बे साननो लागामोन बेनि उनाव आं सानबाय आं बेबायदि ब्रान्च नांगौमोन जेखौखि माने बिराद खम मानसिफ्रा फरायो आरो एसे चेलेन्जिं नट लाइक अनलि स्टाडिज आंनो बेबायदि नांगौमोन कि एसे फिजिकल एक्टिभिटिबो जानाय किन्तु आं इन्जिनियारिंनि अम्ब्रेलानि आन्दारावनो बेखौ नागिरदोंमोन आरो ओमफ्राय आंनि फादारा माने सासे फायार फाइटार ओमफ्राय बिनि उनाव आङो बेखौ डिस्कभार खालामबाय कि एक्चुअलि फायार डिपार्टमेन्ट जे दङ बेयाव फायार इन्जिनियारिंबो मोनसे स्टाडिज दङ होननानै आं आगोलाव मिन्थिफेरामोन थ्रु फादार्सनि डिपार्टमेन्टजों आं बेखौ मिथिबाय कि फायार इन्जिनियारिं जेखौ बिराद खम मानसिफ्रा मिथियो ओमफ्राय बेखौ फरायनो थाखाय जे कम्बिनेशन नांगौ बेखौ आङो नागिरना मोनबाय कि आं जेखौ कम्बिनेशन लादों 12आव फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बेजों आं बेखौ फरायनो हायो होननानै आरो आङो लोगोसे JEE आरो CEE होदोंमोन CEE जाबाय जोंनि स्टेटनि एग्जाम CEEखौ आं क्वालिफाइ खालामनानै जरहाट इन्स्टिट्यूट अफ साइन्स एन्ड टेक्नोलॉजी बेयाव एडमिशननि काउन्सिलिंआव सिलेक्ट जादोंमोन किन्तु बेजों लोगोसे आङो JEE थ्रु इन्स्टिट्यूट अफ इंजीनियरिंग एन्ड साइन्स मध्य प्रदेश बेयाव एप्लाइ खालामनायावबो आङो सिलेक्ट जाबायमोन ओमफ्राय जेखि आंनि टारगेट दंमोन कि आङो मोनसे फिजिकल एक्टिभिटी आरो एसे स्ट्रागलिं मोर चेलेन्जिं आरो लेस अनटेकन ब्रान्च मोनसे एसे इउनिक टाइपनि ब्रान्च आरो जेराव आङो पब्लिक सेक्टरखौ एसे माने बा पब्लिक डमेनखौ एसे कन्ट्रिबिउट खालामनो हायो जेसेबां हायो होननानै बेयाव आगबारिनो होननानै जे आंना टारगेट दंमोन बेयो फायर टेक्नोलॉजी एन्ड सेफ्टी इंजीनियरिंग बे ब्रान्चआ आंनि बे निडखौ फुलफिल खालामोमोन आंनि बे इच्छाखौ फुलफिल खालामोमोन बेखायनो आङो माने एसे गोजानावनो थांनानैबाबो आङो बे ब्रान्चखौ फरायनानै 2023आव आङो बे ब्रान्चनि आन्दाराव ग्रेजुवेसन कमप्लिट खालामदों दानि बेबायदि फायर सार्भिसाव बेसिकेलि हिन्जावसाफोरखौ बा आइजोफोरखौ नुनो मोननाय जाया नों सासे आइडल बादि जाबाय दा माने जाफुंसार बेखौ दिन्थिनो हाबाय बेहाय थांनो थाखाय जोंनि इयुन जोलैनि फरायसाफोरा बा फरायसुलिफोरा मा रोखोमै थांनो हायो बेनि सोमोन्दै एसे इनफरमेसनखौहाय एक्चुअली जोंनि इन्डियायावनो बे अपरचुनिटिया माने जे कलेजेस दङ जेराव बे ब्रान्चआ दङ बेयो बिराद खम जायफोरखि माने कलेजनिफ्राय प्लेसमेन्ट बा जेराव कम्पानिसफ्रा फैनानै रेडिलि लांफैयो आरो बेफोर मोननै मोनथामसो कलेज दङ जाय बे ब्रान्चआव एस्टाब्लिश्ड आरो ट्रास्टेड फर कम्पानिस जुदि सोरबा बे ब्रान्चखौ फरायनो नागिरो बिसोरो आवगोलाव ट्रास्टेड बे जे कलेज मोननै मोनथामसो दङ इन्डियायाव जे बे ब्रान्चखौ प्रभाइड खालामो आरो बेयाव आवगोलाव थांबा साबसिन जागोन आरो बेयाव थांनो थाखाय आवगोलाव JEEखौ होथारनांगोन इन्जिनियारिंनि जेखि फार्स्ट मोनसे स्टेप जायो इन्जिनियारिं माबायाव एन्टार खालामनो थाखाय ओमफ्राय बेयाव थांनानै लोगोसे बेबायदि नङा कि खालि फरायनाय जेरै दस्रा इन्जिनियारिं ब्रान्चफ्राव नोंना खालि फरायनाय थायो बे ब्रान्चआव नोंना फिजिकल फिटनेसबो नांगौ जोंना एभ्रिडे मर्निं जोंना 7निफ्राय एटलिस्ट 2 आवार्स जोंना ड्रिल जायोमोन आरो बेयाव हिन्जावफोरनि थाखाय एसे खस्थ' जायो किन्तु जायफोरना डिटारमिनेसन थायो नो डाउट बिसोरो बेखौ हागोन आरो बे नङा कि खालि फरायनायजोंल' बे ड्रिला जोबो बे ड्रिला नोंखौ नोंनि जे जबाव नोंनि रेसपन्सिबिलिटिस फैगोन बा खस्थ' फैगोन बिनि थाखाय नोंखौ एभ्रिडे प्रिपेयार खालामनाय जायो फिजिकेलि खारन फायार सार्भिसा बेबायदि नङा कि नोङो खालि नोङो लेआउट डिजाइन खालामगोन बा मोनसे टेक्न'लजि डेभेलपमेन्ट खालामगोन लोगोसे नोङो फिल्डआवबो ओंखारनांगौ आरो इमारजेन्सि फिल्डआव ओंखारनाया एसे खस्थ' जायो जायखि फैया बिनि थाखाय मेन्टेलि आरो फिजिकेलि बोथ वेज प्रिपेयार्ड थानांगौ 2023 मायथाइयाव पास आउट जानायनि उनावहायनो नोंथाङा गभर्नमेन्ट जब मोननो हादोंमोन
एक्चुअली आङो 2023 आव कलेजाव कैंपस प्लेसमेंट जानानै एविएशन सेफ्टी जयपुर इंटरनेशनल एयरपोर्टआव अदानी इंटरनेशनल एयरपोर्टमोन बियो बेयाव आङो एस एविएशन सेफ्टी ऑफिसर कोर एयरसाइड टेक्निकल टीमजों आङो मावफादोंमोन 1 बोसोरनि थाखाय किन्तु आंना टारगेटआ माने बेबादि नङामोन कि माने बेयाव बांसिनानो माने लेस चैलेंजिंग जबमोन जेराव आं आवगोलावनो होनदों आंना एसे माने मोर फिल्ड डोमेन आरो एसे चैलेंजिंग फिजिकल माने बेबादि जब नांगौमोन जेरावखि आङो पब्लिकनो कन्ट्रिब्यूशन होनो हायो नट लाइक मोनसे क्लोज बाउंडारी बेबादि टाइपनि जबखौ आं नागिराखैमोन एखायनो आं आंनि फरायनायखौ इभेन इफ आङो प्लेसमेन्ट मोनदों साख्रि दंमोन आंना आङो आंनि स्ट्रागलखौ गाराखै आङो फरायबाय थागासिनोमोन साख्रिजों लोगोसे साख्रि मावनानै फैनानै आङो इभिनिं टाइम हर टाइमाव आङो फरायोमोन 1 बोसोर आं फरायनानै आरो खारन कम्पानी जेला नोङो जइन खालामो होमबा नोंना 1 इयरनि बन्ड थायो एखायनो आं 1 बोसोर आंनि साख्रिखौ गारनो हायाखै आङो 1 बोसोर जोब्बाय आङो फर्स्ट मोनसे एग्जाम होदोंमोन अइल इंडिया लिमिटेडनि रिक्रुटमेन्टनि एग्जाम बेयाव 11 सीट्स ओंखारदोंमोन फायर इन्जिनियरनि बेयाव आङो होनानै मोनसे सीट मोनबाय आरो आं दा अइल इंडिया लिमिटेडआव आङो एस सिनियर फायर इन्जिनियर मावगासिनो दङ समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनखाबाय नैबे बिनानाव पद्मा मुसाहारि माबोरैहाय फायर इन्जिनियारिंसिम सफैनो हागौ दा बेनि गेजेरावनो मोनसे समाजारि बिजों बा खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनबाय थादों आसामनि गिबिसिन आइजो फायर इन्जिनियार महरै शिबांगी सनवालनि मुङा ओंखारबाय थादों नाथाय जितु जों नुनानै मोनबाय बे शिबांगी सनवाला 2026 मायथाइयावसो पास आउट जानाय दा नोंथाङा बा नों 2003 मायथाइयावनो पास आउट जादोंमोन बे बेलायाव मा फोरमायगोन एक्चुअली फर्स्ट अफ अल शिबांगीनिसिम बिराद कंग्रेचुलेशन्स बेबो बिराद खस्थ' खालामदों माइलस्टोन अचिभ खालामदों आरो जोंनि आसामनिफ्राय एनएफएसि नागपुर बे मोनसे जे कलेज दङ महाराष्ट्रआव बे कलेजनिफ्राय फर्स्ट आसामनि हिन्जावनि मादायाव ग्रेजुवेट आरो बेनि थाखाय बिराद कंग्रेचुलेशन्स फर्स्ट अफ अल किन्तु आंना बेनो टेक आरो बेयाव कि आंबो सासे फायर इन्जिनियर आरो आं 2023 आवनो आङो ग्रेजुवेट खालामनानै आं 2 बोसोरनिफ्राय पब्लिक एज वेल एज माबा इंडस्ट्रियल डोमेनाव आङो प्रेक्टिसाव दङ बेनो आंना माने बे बिखयाव गोजोननाय थाबाय मुखुब समनि गेजेराव बिनानाव पद्मा मुसाहारिया गावनि सुंद' बे जितु दिनै गावनि लाइफआव जा एचिभ मोनबाय बेखौ फोरमायनायजों लोगोसे जोंनि माखासे इयुन जोलैनि फरायसाफोरनो सहाय जागोन बादिखौ नुनानै जोंनि मोगा मोगिनि गेजेरजों बे सहाया थारैनो जागोन जों बेखौ आसा खालामो जोंजों मुखुब समनि गेजेरावबो दिनै एसे सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय